एसे फिसा सारस'ना होबाय दे जों लागोन दे नोंलाय नोंना सासेया माथो सिंखौसो रायलायबाय थादों बारा लुदुं ओंखारा लाजियो हमथाना होआबा सासे हाखायो दा हायो जोबोद सान्दुं गोसायाव जोबोद खस्थ'यै नङा होमब्ला बेबायदि गाखोनो गोनां जायो माने बे सिटाव जिरायथारो ना गाखोबाय थाग्राखाय बहुद खस्थ'यैब्लाबो बेबायदि आदब दंखायो आरोना माने एसे देरि जायो खिन्थु जों नायजेननाय मानसिया खस्थ' मोनो नङा होमबा गावहा माने एक्सपिरियेन्स दंखायो नालाय थाब जानाय मोनो आरोना जेबो मानसि महरै जेबो नङा दे खाफालनि लिरनाय नङा होमबा खालायफ्लांबाय सुगारबाय जानो माथो गाखोनो हाखायो होननाया माथो जोबोद खस्थ' माने जोङो आंथ' दा एक दिनिया नुनायखाय जोबोद खस्थ' मोनदों माने सान्दुंबो गोसा नालाय गावहाथ' बहुद थाब जानाय मोनो माने गाहा बिदिनोखा नालाय नङा होमबा एक्सुवेलि फेनफोर लंपेन्टफोर गान जेबो नङा दा नोंसोरो दख'ना गानथारनांगौ नोंसोरो मेख्ला गानथारनांगौ नङा एक्सुवेलि नङा होमबा दा नोंसोर एसे खस्थ' नालाय नङा होमबा आदैमोन नङा होमबा फेनफोरखौ एसे स्र' जाथों नङा होमबा नङाबा बे बुद्रु बुद्रु थाबायनायाव बहुद खस्थ' जायोना मालाबा नों मालाबा गाननाया बेलेग बाथ्रा खिन्थु नोङो सानफ्रामबो रेगुलार माने नोङो गाखोलाय ओंखारलायबो जायो ना मालाबा बिदि खस्थ' आरोना बेलेग सलायथ' दा साथाबो हमनांगौ फिदिंनांगौ बोरै जागोन दा जोबोद खस्थ' जोंनि थाखाय जोबोद खस्थ' आरोना बेफोरबायदिया ओमफ्राय थेवबो खाफाला ओरैबायदि मोजां ना थेवबो खाफाला ओरैबायदि मोजां नङा होमबा थुलुंगा राजा बिनि न'आव फैबाय आं नै थ' बेयाव बिनि न'आव फैनायनि मेन नङाबो बेनो ओमफ्राय बियो मेन माने गावसोरनि बिमा बिफानि न'आव दंमोन आरोना दानि ओमफ्राय बिनि गुबै न'आव फैबाय न'आबो बिसिना बेबायदि जोबोद फुरानाथ' नङा जेनेबा अबस्थाया मोजां नङा आरोना ओमफ्राय बिदि न' सरकारनि मोनाखैना नोंस्रा सरकारनिथ' न' मोनाखै बिदिनो मेम्बाराबो बिदिनो न' फैदों होनो ओमफ्राय दोनखुमाबाय थायो ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा आंखौ खिन्थायो नोंना न' फैदों नोंनि नामाव बिदि होनबाय थायो ओमफ्राय मेम्बारा आरो फैयाखैनो आवगोलनि आरोना दानि गोदान जानाय नङा आरो जिअ'टेकफोर बानायदों नामा दाख्लै जे मबाइल दाख्लै जिअ'टेक खालामनायखौ आरो दाख्लै फर्म माबा जमा लादों लिस्ट बिदि आउट जायाखैना लिस्टथ' आउटथ' जायाखै जानायालाय ओमफ्राय दानि नों मोनसे खोथा होनदोंमोन कारेन्टखौबो दानना लांबाय कारेन्टखौबो दानना लांबाय गावसोरनिफ्राय आइ लाहानिखौ आंथ' गोदो सिख्लायाव आंसो गासैबो माबाना होदोंमोन नालाय आइमोनखौ ओमफ्राय आइमोनाबो जोंहा बिदिनो बुंबाय आरोना गामिनि सिनबाय लाथ'बाय नालाय ओमफ्राय आइमोनाबो होनबाय नोंसोरनो सलायथ'दो दिनबाय आं सलायबाय साननैसो ओमफ्राय स्मार्ट मिटार लगायहोबाय आं स्मार्ट मिटार लगायनानै ओमफ्राय बिलाबो एसे ओजोंहायनो बिला एसे जाखानानै दंमोन नालाय दै ओंखारजानायनि ओमफ्राय बिलखौबो होनाय जाथ'वाखैमोन एसे उसुबिदा आरोना ओमफ्राय बिदिनो आंबो बिदिनो डिब्रुगड़ मेडिकेलाव थांनांगौ जाबाय थांनायनिफ्राय फैसा थाखा एसे प्रब्लेम जाबाय जानायनि गेजेराव दा ओमफ्राय बिदिनो होनो हाथ'वाखैमोन आरोना जेनेबा एसे होनबाय आरो नोङो आंना स्मार्ट मिटारथ' गैया दा आं कन्जुमा नों मास मोनसेनि उनाव नोंसोर कन्जुमा हो ओमफ्राय बिदिनो होननायाव ओमफ्राय दे होनबा जागोन दे आं मास मोनसेनि गेजेराव माबा कन्जुमा होगोन नोंसोर सानसे सलायखौ बिदिनो मास मोनसे होगोन बेनि उनाव आङो वारफोरखौ बाखि लाबोलायबाय लाबोनानै ओमफ्राय लगायबाय दाननासो लांबाय दानना लांबाय दा पांखाबो लांबाय वारबो लांबाय गासिबो लांजोबबाय दा बिदिनो दं
फांखाफोरखौ न'खराव जेसेबां कारेन्टनि माल दं सुलांजोबबाय आरोना सुलांजोबबाय ओमफ्राय दा गथ' सासे दं आंहा गथ' सासेखौबो दा एफा गरमावथ' जोंथ' बिदिनो गिदिर मानसि आइखां फायखाङाव उन्दुनाय उन्दै मानसियाथ' थानायानो उन्दैयावनो उन्दैनिफ्रायनो अयबास जाबाय नालाय दा थानो हाला ओमफ्राय आइमोननाव मालाबा बिदिनो बांद्राय गरम जाबा उन्दुहैनांगौ आरोना दा जोंहा आरो बिदिनो हासबेन्डआबो गैया नालाय हासबेन्डआबो बेलेगावसो खामानि मावनानै थ' मोनसे खोथाखौ आं ओरैबायदि दुखु मोनदों आरोना कारेन्ट डिपार्टमेन्टनि सायाव ओरैबायदि अन्थाइ बिखा सासे फिजिकेल चेलेन्जिं माने हारसिं हौवाया न'आव थायो एक्चुवेलि बाहेरायाव थायो नैबेबायदि मानसिनिखौ सासे बेबायदि थाबायनो हायै मानसिनिफ्राय न' सिङाव मा दं फांखा कारेन्टनि बायदिसिना थारफोर दंजोबो ना हास'ना लांजोबदों जाहैबाय बिजिला जेसेखि जाया हमना लायो जाथों नङा होमबा होमबाबो बेबायदि मानसिनिखौ नोङो कारेन्ट थार हास'नानै फांखा थांखा लांजोबनाया माबायदि मानसिनि अन्थाइ बिखा माबायदि गोसोनि मानसि जागोन बे आं ओरैबायदि आसरित मोनदों आरोना हास'नो फैनायनि माबा सानै हाबफैदों बिसोरो खिन्थु सानै हाबफैनायनि गेजेराव ओमफ्राय जोंनो खरसा हर ओमफ्राय आं होनबाय खरसा गैया आंनाव दा आखाइयाव फैसा थाइसे गैया आं माखौ हरनो आंनो दा मैगं थाइगं जायाबासिनो बिदिनो राननानै दं दा नों बायदि मानसिनिफ्राय खरसा बिनाया सोरबायदि माबायदि गोसोनि मानसिमोन माबायदि बिसोरो फैदों जायखिजाया गारि गंसे बिदिनो कारेन्ट हाख्लायग्राबो फैदों बायदिसिना बिदिनो आंबो सिनायजोबो आरोना सिनायबाबो नामफोरखौ बुंला आं दा बुंनांगौबाबो दा बुंथ'ला मिथिना लादों नङा होमबा बेबायदि गोसोनि माबायदि बेबायदि नुखाबाय नङा होमबा ओमफ्राय न'खौबो नुखाबाय फारसेथिं ओमफ्राय मानसिखौ फारसेथिं नाय नङा होमबा बेबायदि अबस्थानि मानसिखौ नोङो एकदम टटेलि लांजोबनानै माने फैसाबो गुसबो बिबावलायदोंसो जाहैबाय ओरैबायदि मानसिनिफ्राय खरसा बिनाय माने गुस बिनाय नङा होमबा आरो होनबावबायसो दा नोंसोरो गारि भारा हर अफिसाव थां दा आं बे गथ'खौ लानानै बोरै थांगोन बेबायदिखौ लानानै नङा होमबा बोरै थांगोन खरसा हर सेरेब लोंहोगोन होनबा सेरेबनि खरसा होगोन होनबाथाय दा हारसा मानसि दै जोंनि बर' नङा खरसा होगोन होनबाथाय दे गाबोननो लांगोन आमुक लांगोन बिदि होनो ओमफ्राय दाबो फैयाखै आरोना दाथ' कारेन्ट गैया न'आव ओमफ्राय गथ'आ साबेसे ना गथ'आ आंना सासे एल'सो आरोना आंना हाबा जानायानो दा 3 बोसोर रानिंथ' जायाखै हाबदोंल'सो फरायदोंमोन नामा नोङो एसे फरायदों बेसेसिम फरायनाय ओरैनो एसे ओरैनो 6 फोरसिम आरो एसामिस मिडियामाव ना एसामिस मिडियामाव फरायदोंमोन आसामिस मिडियामबाबो दा आङो गावनि जिखिनि रोंगौ आसामिस इंलिस बिदिनो एसे एनै रोंगौ आरोना बर'बो हाजोबो आरोना हाबाबो आवगोलबो बिदिनो आं हाबा जायै समाव टिउसन बायदिसिनाबो लादोंमोन ओमफ्राय बिदिनो गथ'फोरखौ लादों आरोना एलपि स्कुलनि बायदिसिना बिदिनो टिउसन लादोंमोन दाथ' गैया गथ' आमुनि दाथ' जेबो हाला आरोना दायो ओंखाम ओंख्रि संनायावनो आंनो दा मानसियासो नांगौ जायो दा बिदिखौ लानानै ओंखाम संनाया मा मोनदों ना बारग'आ जानाया न'आबो फारसेथिं एसे अबस्था दे जेबो नङा खाफालनि लिरनाय थेवबो बेराफारसेथिं मोजांबा बेराफारसेथिं गाज्रि नङा होमबा बेबायदि आरोना उपाय गैया दे माथो खालामबावनो नङा होमबा दे इसोरा अनोबा बिदिनो मोजाङै मोजां दैदेनलांबाय थाथों नङा होमबा आसा खालामबाय दे जाबाय दे थालायदो नङा होमबा थांलायनोसै मालाबा खबर लाफैलायगौमोन दे मोजां गाज्रि बिदिनो दे थाथ' मादै दे आं